औ खुलुमबाय दिनै जोङो फुंनिफ्रायनो गोबां जायगायावहाय इलेक्सन फोसावदिं मेल हिसाबै एबा जोंनि ओनसोलनि रायजो राजाफोरजों जों दुखु सुखु रायलायहैदों थ' बेनि मादावहाय दिनै जोङो दुरामारि होननाय मोनसे माइनरिटि भास एरिया आरो बे एरियायावहाय जों दिनै जोंनि 2 नम्बर दतमा समस्तिनि बे जायगायाव मोनसे साब इलेक्सन कमिटि जों खुलिनानै लानो हाबाय लोगोसे दिनै जों गोबां गामियावनो हाबदों मोनबासो गामियाव हाबनानै दिनै मोनबा गामिनि जानाखि रायजो राजाफोर जोंनि बर' भटारफोर बिथांमोना दिनै जोंखौ अनसायनानै जोंजों बिथांमोना फुलि गामि गामियैनो सापर्ट होसिगोन होननानै खोथा होदों आरो जोंजों जयनिंबो जाफैदों थ' बहुत आङो बिथांमोनखौ दिनै धन्यबाद होनो लुबैदों दिनै बबेबा मोनसे गामि दंमोन 50टा फेमिलि बिसोरबो दिनै जों 100% जोंजों जयेन जाफैबाय मोनसे फेमिलि दंमोन 47 फेमिलि बिसोरबो जोंजों 100% जयेन जाफैबाय आरो दिनै नैबे मालदांपारा गामियावबो बिथांमोना जेसेबां फेमिलि दंमोन जोंजों जयैनो फैजोब्बाय थ' बे मालदांपारा गामिया आंनि न'खरनि बायदि जोबखा आंनि फेमिलि बायदि जोबखा बिसोरो आं बेवहाय थांलाय फैलाय बिसोरजों अट'फट' जोंहा सोमोन्दो दंखायो रिलेसन दंखायो जोंना थांनाय बाराव दतमायाव बिसायख'थियाव आं टिकेट मोनैनि जाहोनाव जोंना फंबाय जवाहरलाला गावनि दोलो बोलो बा गामिनि मानसिफोरखौ लाना बिथाङा बिपिआव थांदोंमोन दिनै आङो कंग्रेस दलाव टिकेट मोनफिननाय लोगो लोगो बिथांमोना गावसिनि गामियावनो दिनै जेसेबां गावजों थांनाय बयखौबो लाफाफिननानै दिनै कंग्रेस दलावनो जयेन जाबाय आरो आंजोंनो बिथांमोना खामानि मावफालांसिगोन थ' आङो बिथांखौ आंनि गोसोनिफ्राय रोजा रोजा एकदम साबायखर जासिबाय आरो बेजों लोगोसे बे गामिनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा बिथांमोनखौबो आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर जासिबाय नामा जवाहरलाल ब्रह्म गामिया मालदांपारा दिनै मानगोनां सिगाङाव बबे दलाव दंमोन आङो बिपिआव दंमोन खामानि मावगासिनो बिपिखौ नागारनानै एथ' मजबुत दल नागारनानै दिनै कंग्रेस दलाव मानि थाखाय जगदान जानांगौ जादों दा नोंथाङा बे समाव मा बुङो दा जोङो माखासे खोथा दं बुंस'जोबनो हाया जोङो माने एमपि बिबानाव थांबाबो जोङो दस्राफोरनो खेवजाया दा बेजों जों माखासे खोथाखौ दुखु मोनना दं आरो दा बिनि थाखायनो जोंहा जोंनिनो दतमा समस्तिनि दिनै कंग्रेस दलाव जोंहा सारानो बिरखां सार बर'आनो दिनै माबा होदों दिनै जोंनाव फैनानै आंनि न'खराव फैनानै जोंखौ बुजायफैदों जोंबो मोजां मोनदों सारनिसिम दा जाहाथे जोङो नैबे कंग्रेस दलावनो जोङो दा आखाइनि सावगारियावनो जोङो भटखौ थुगोन बे खोथाखौनो बुंबाय आं आंनि गामियावथ' फ्रायनो जोंनि गामिना फैजोबदों आरो मथा मथि जोंनि गामियाव सासेबो थालांखासै अलरेडि सेंग्रा सिख्ला गासिबो मोनजोबखाबाय आरो भटार गैयै गैला जाहाथे उन्दै उन्दैफ्रासो दंसै आरो दा जों गासिबो सेंग्राफ्रा भटार मोनजोब्बाय बेनो आरो दा जोंखौ एसेबो नाया लामा सामाबो हरा जोंनो जों थांबाबो जोङो रायज्लायजाया जोङो माबा जायो जों दरजाखौबो खेवजाया दा बेनि थाखाय दुखु मोननानै जों थादों आरो दा अलरेडि आंखौ लिंहरबाय थायो ओंखारनो मिथिनायाव सम मानो ओंखारा बिदि होनो बेवहाय आङो बुंदों बे सोरबा चेयारमेन सोरबा माबाफोरा आं बुंदों जों थाखा गैया फैसा गैया जोंहा हाजिरा मावनानै जाग्रा जोंथ' नोंसोर ओंखारबाय थानो हाया नोंसोर जा मोनो नोंसोरनो लाजोबो जोंनोथ' नोंसोर होआ बे खोथाखौ आं बुंनानै आं दा गारि सालायबाय थायो आरो बिसोरनि बुंनाय मानायखौ आं खोनासङा आङो मावनांगौ टाइमाव आं खामानि मावो गारि मथरबो सालायो आं खिन्थु आं दासिमबो ओंखाराखै आरो इलेक्सननि थाखाय